नोंथांमोना भिडिअनि स्क्रिनाव माखासे हिन्जावफोर नुदोंना बै हिन्जावफोरा माने गुबुन हिन्जावफोर बायदि नर्मेल नङा बिसोरो माने देहाखौ फाननानै जाग्रासो माने देहानि फालांगि खालामग्रासो देहानि बिजनेस होनो माने बेफार होनना बुंदों अबैध माने इलिगेल होनना बुङोलै बिदिखौ बांलादेशि माने इलिगेल बांलादेशिफोर बायदि माने इलिगेल अबैध होनना बुङो आरो माने खुलुमबाय लोगोफोर दिनै माफ्रा लानानै भिडिअखौ स्टार्ट खालामबाय इन्ट्र' भिडिअ नङा जोबनायालागै बेनो जागोन दा लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखादों जोंहा बर' हिन्जाव होनना बुङोब्ला बर' लाइमोन होनना बुङोब्ला मा नोंथांमोना मा खोनायो दानि जुगाव देहा फाननाय किडनेप खालामजानाय गथ' गारना खारनाय हौवा हिन्जाव बुलायनाय गुबुन मुस्लिमफोरजों हाबा जाहैनाय बे मोनथाम मोनब्रैसो गोरोन्थि खामानिखौ जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा मानो मावबाय थायो बारे बारे सोरबा लाइमोनानो जा सोरबा आदै मादैयानो जा दा ओरैबायदि सोलिदों 7 बोसोरनि गथ' गारना खारनाय 2-3 बोसोरनि गथ' गारना खारनाय आरो नैसोरबायदि सिख्लाफोरा आङो भिडिअखौ होनाय जासिगोन शेयार खालामना होनाय जादों नैबे नोंथाङा मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला क्लिपाव नुनाय बिथाङा दा शेयार खालामनो थाखाय आंनो हेंगारना होनाय जाबाय आङो बेसां बुंबावगोनलै सोरखौ बेसां बुजायबावगोन आङो सोरबा बुङो नों बुजायना होनाया जोबोद मोजां जायो ब्रादार होननानै आं बेसां बुजायबावगोन हा सोरनि फिसाखौ बा सोरनि सेंग्राखौ सोरनि सिख्लाखौ बेसां बुजायबावनांगौ जाखो बेसां भिडिअ बानायबावनो एसेबो सेन्स जानो रोङाखै सोरबा सेन्स जाबोबाय गम मोनबाय दासो सोर सेन्स जाबोदों मोनथिबायना जायबा हिन्जावा गुबुन हारिजों थांदोंमोन होना हरजादों न'आव होना हरजानायफोरा सेन्स जादों नंगौ आंनि भुल जाबाय आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय आङो गुबुन हारिजों हाबा जानाङामोन बा जोङो बेफोरबायदि देहा फाननाङामोन होननानै सानैसो मानसिया सोलायबाय बिदिनो जानांगौ आं नोंथांमोनखौ 100% मोजां बाथ्रा बुंगोन दिनै बेफोरबायदि सेन्स जानाया जोबोद मोजां मानसिया शिक्षा मोननांगौ खनसे गोरोन्थि जायोब्ला मानसिखौ निमाहा होनाया रोखा बियो मिथिगौ जोङो नाथाय खननै खोन्थामा नङा मानसिया गुबुनखौ हेंगारना दोनोब्ला बे मानसिया माबा जालांगोन गाज्रि नोजोरथि थांगोन गाज्रि सोदोबा फैगोन बेनिखायनो मानसिया खेबसे शिक्षा मोननांगौ दा जायबा मुस्लिम सेंग्राजों हाबा जादों बेफोरो होना हरजानायफोरासो दिनै शिक्षा मोनबाय दिनै होना हरजानानै न'आव फैफिननांबाय जोंनि लयेल बर' सेंग्राफोरखौ लाना हमफिनदों दा बैफोरबायदि गुबुन हारिजों हाबा जानाय हिन्जावफोरा जोंनि लयेल बर' सेंग्राफोरखौ लानो मानो फैदों ओजानो थाङामोन मुस्लिमजों हाबा जादों मुस्लिमजोंनो थाङामोन सोरबा बुथार जाजादों दा नैसोर सिख्लाफोरा मा खालामदों देहा फानदों देहा फाननायखौ साननैसो नुवाखै पुलिसा हमनानै जेरैबायदि बुदों रायजो राजाफोरा जेरैबायदि मानजिदों गिनाय गैया बिमा बिफाया बुजायनाय गैया बेफोरखौ नुना एसे गिनांगौ दे भिडिअ गोलाव जागोन नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय सासे माबाया बिथाङा माबायदि भिडिअ होदों नोंथांमोना नायग्रोना ला आं बांद्राय बुंबा भिडिअ गोलाव जागोन नोंथांमोना बरिं मोनगोन जानांगौ बेनिखायनो आं बुंथ'लायला नैबे बर' नङा खिन्थु बर'नि जानाय जाथायखौ आं नोंथांमोननो गाबोन समनियाफोर होगासिनो दिनै टाइम मोनथ'ला नैबे बर' नङा दै जोंना बर'आबो बेफोरबायदिनो जायो बेनिखायनो साबधान थानाया मोजां सिख्लाफोर सोरजोंबा ब्लेकमेलबो खालामजानो हागौ दै नायग्रोना ला साबस्क्राइब खालाम नोंथांमोना दै नैखौ 40,000 साबस्क्राइब खालामना होदो साबस्क्राइब खालाम शेयार खालाम ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम सासे ब्रादार फैदों आंखौ लोगो हमनो बिथांना इउटुब चेनेला माबा जाना दोङोनो बेखौ नायना होनोसै आङो बेनिखायनो टाइम मोनाखैमोन भिडिअखौनो दासो मोनबाय दे नोंथांमोना नायग्रोना ला नोंथांमोना भिडिअनि स्क्रिनाव माखासे हिन्जावफोर नुदोंना बै हिन्जावफोरा माने गुबुन हिन्जावफोर बायदि नर्मेल नङा बिसोरो माने देहाखौ फाननानै जाग्रासो माने देहानि फालांगि खालामग्रासो देहानि बिजनेस होनो माने बेफार होनना बुंदों अबैध माने इलिगेल होनना बुङोलै बिदिखौ बांलादेशि माने इलिगेल बांलादेशिफोर बायदि माने इलिगेल अबैध होनना बुङो आरो माने नै बिसोरो माने सासेल' नङा गोबां हिन्जावफोर माने एकदम बेयाव 6-7 जनसो जागोन आरो दा बिसोरो हमजाबाय माने ओरैबायदि जायगायाव हमजादों बिसोरो माने खाथियाव फरायसालिबो दंमोन माने बे फरायसालिनि सेराव गंसे दाबा दंमोन बे दाबानि सिङाव माने बे बेफारखौ गोबां सिगां साननिफ्रायनो बिसोरो माने खालामबोबाय थादोंमोन आरोना नाथाय बिसोरो मैयानि दिनाव मा जाबाय बिसोर माने बे खाथिनि फरायसालिनि स्टुडेन्ट एबा फरायसाफोरजोंबो हमजाबाय आरो बे हमनाय खामानियाव फरायसाफोराव माने बाहागो लादों रायजो राजा नोंथांमोन दा हमनानै बिसोरखौ पुलिसनो हरसिगोन
जोङो खोनादों बिसोरनि बुंनाय बादिब्ला बिसोरनि बुंनायनिफ्राय बिसोरनि फोरमायनायनि बादिब्ला जोङो फोरमायनायनिफ्राय बे हिनजावफोरनि फोरमायनायनिफ्राय जोङो हमनो हादों बुजिनो हादों मानोना बबे जायगानि होनना बुङोब्ला सासेया बुंदों माने बरपेटा रडआव थायो होनना बुंदों खिन्थु जायगाया बे एरियायावनो जागोन बे एरिया खिनियावनो माने बरपेटा रडआ गोबां सिगांनि समफोरावबो जोङो माने खोनादों बे जायगायाव गोबां माने बेबायदि रेन्डि माने देहानि फालांगि खालामग्रा हिनजावफोर गोबां हमनो हादों हमनो मोननाय जादों आरो दा गोदानै आरो हमजाफिनबावलायबाय आरोना हमना मोनलायबाय आरोना थ' आं सानो बे जायगायाव माने दाबा दं बे दाबानि मालिकआ हिनजावबो जानो हागौ आरोना बेयाव मासे बिमा दं आरोना बिमा हिनजाव मानसि जागोन हौवा मानसियाथ' बे लेनदेनखौ खालामनानै होनो हाया नालाय हिनजावफोरखौ हिनजावफोरनिनो बिमा थानांगौ बे जायगायाव माने बै बिमा हिनजावा माने बे हिनजावफोरखौ माने लेनदेन लागायना होयो आरोना लिंकखौ लागायना होयो आरोना बबे जायगायाव फाननांगौ बबे जायगायाव फानो बबे जायगायाव बायग्रा दं बे लेनदेन खालामना होग्रा दं आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बै लेनदेन खालामग्रा बिगोमाखौ बे मानसिखौ हमनो हानांगौ अब्लासो बे माने देहानि फालांगिया जोबगोन आरो जि जायगा दाबा बे दाबानि मालिकखौ हमबा रोखायै मोनसिगोन बाथ्राखौ आरो बे दाबाखौ माने एकदम सिज खालामखानांगौ आरो दा बन्द' खालामखानांगौ माने दा बे मानसिफोरखौ पुलिसनि आखायाव गथायसिगोन मोनसे भिडिअनि क्लिप्स दं भिजुवेल दं बे भिजुवेलखौ नोंथांमोना नायनो हासिगोन आरोना एकदम महर मोखां स्रा स्रा साफाखा एकदम नायलांदो भिडिअखौ ভালকে ক ঐ তহঁতক কোনে ইয়াতে কি কৰি আছে সঁচা কথা কবা একো নকওঁ ভালকে কৈছো সঁচা কথা ক এতিয়া কি কৰি আছিলা হা সঁচা কথা কোৱা কাম দিলে লাভ নাই ক আজি এই গোটেই ষ্টুডেণ্ট যে ইয়াতে আহিছে এইবিলাক অবৈধ কাম যে কৰি থাকা তোমালোকৰ কি লাজ নালাগে হা ঐ কি কৰি আছিলা গোটেই ভিডিঅ' প্ৰুফ আছে কি কৰি আছিলা ইয়াতে অবৈধ কাম যে হয় তোমালোকক কোনে এইবিলাক কৰিব দিয়ে मालिक कौन हाँ नहीं जानता कहाँ से हो तुम बाहर से आके यहाँ रहते हो हाँ बाहर से कहाँ से बरपेटा रोड में रहते हैं रोज यहाँ पे आते हो नहीं तो आज सुबह आया अच्छा तुम लोग हाँ এতিয়া পুলিচ মাতি আছো এতিয়াই পুলিচ মাতি আছো কোৱা মুখ বন্ধ কৰিয়ে কোৱা অসুবিধা নাই মুখ বন্ধ কৰিয়ে কোৱা সঁচা কথা কোৱা একো নকওঁ কোৱা মুখ বন্ধ কৰিয়ে কোৱা সঁচা কথা কোৱা আৰু কাম কৰিবা এইবোৰ জীৱনত কৰিবা এনেকুৱা কাম হা তোমালোকৰ মা ভনী নাই হা জীৱনত কি কৰিবা এনেকুৱা কাম কৰিবা ভুল হৈছে না তোমালোকৰ ৰেগুলাৰ কিয় আহা তোমালোক হা এনেকুৱা এটা স্কুল আছে অনুষ্ঠান আছে জনিয়া বজাৰত তোমালোকে এনেকুৱা প্ৰস্টিটিউট খুলি আছা লাজ নালাগে হা হা তোমালোকৰ লাজ নালাগে জীৱনত কৰিবা এনেকুৱা কাম হা এতিয়া পুলিচ মাতি আছো আৰু জীৱনত যাতে এনেকুৱা নহয় আজি মানে আমাৰ জনিয়াত দুটাকৈ ধাবাৰ নামত চলি আছে প্ৰস্টিটিউটৰ ব্যৱসায় সঁচাকে এইটো লজ্জাৰ বিষয় আজি আমি দুখ পাইছো গোটেই ষ্টুডেণ্টে আহি আমি ইয়াতে গোটেই মানে ধৰাত পেলাইছে ৰুমত মানুহ সোমাই আছে আৰু বাহিৰৰ পৰা ছোৱালী আনি পেলাই এটা ডাঙৰ এটা ৰেকেট ইয়াতে চলি আছে এই ৰেকেটটো ভংগ কৰিব লাগে মই জিলা প্ৰশাসনক অনুৰোধ জনাম যে আমি ষ্টুডেণ্টৰ যিমান সমাগম ইয়াতে হৈছে আজি আমি লজ্জিত যে ষ্টুডেণ্টে আহি পেলাই ইয়াতে ভাঙিব লগা হৈছে গতিকে মই প্ৰশাসনক অনুৰোধ জনাম আপোনালোকে এইটো দৃষ্টিগোচৰ ভালকৈ কৰক আৰু ইয়াতে যিবিলাক কালপ্ৰিট জড়িত হৈছে এই ব্যৱসায়ৰ লগত যোনে জড়িত হৈছে তেখেতসকলক বিহিত ব্যৱস্থা কৰি কঠোৰ শাস্তি প্ৰদান কৰক আৰু এই জনিয়াত যে দুটা ধাবা চলি আছে এই ধাবাটো স্থায়ীভাৱে বন্ধ হ'ব লাগে সেয়া মই প্ৰশাসনক অনুৰোধ জনাইছো লগতে আপোনালোক সকলোৱে আমি সজাগ হ'ব লাগে যাতে এনেকুৱা কাম জনিয়াত বুলি নহয় বৰপেটা জিলাত বুলি নহয় অসমত কতো যাতে নহয় মই সকলোকে অনুৰোধ জনাইছো আপোনালোকে এইটো বন্ধ কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাক সহায় কৰক ধন্যবাদ